दिनै हाय लाइथांनाय सालनिहाय दिल्ली अभियान है के दिल्ली थाना तीयै प्रेस मीट जों लाइथांनाय 14 तारिखो दिल्ली थाना थांमानी आबो डेफार्ट खायै 27 तारिखो खालायमानी जों 27 तारिखो दिल्ली थानाय सारिखनि 7टा जराव सिनि अजागा आगरतला रेलवे स्टेशननि चेंनाय थांनानै एकाय चिनि नाहारमुं ग्रेटर त्रिपुरालेण्ड आबोनो थैनो जों दिल्लीयाव थाङै मुभमेन्ट खायनाय 30 तारिख नभेम्बर 2021 ताई 1 तारिख डिसेम्बर 2021 और सालनै जों आरो सिटिं डेमनस्ट्रेशन खायनाय सिटिं डेमनस्ट्रेशननि लगे जों सेंट्रल गभर्नमेन्टनि होम मिनिस्टारनो जों मेमोरेन्डाम लिरनाय सिनि मेमोरेन्डाम ताख्लाय कायथाम सिस्टेम होननाय कायसा इंलिश बाय कायसा कक बरक बाय ते कायसा हिंदी बाय एके जों जत थानाय लुकुरकनो दिल्लीयाव थानायनि प्रिपारेशन हारतंनाय चिनि त्रिपुरा मथानि वारियर्स रंनो जों कयनाय नरक 27 तारिख दिबर 2टा रंनि बिसिङावनो नरक रेलवे स्टेशनाव फाय सफायनानै उंथुं आइनि बागै दिनै और जे फाय मानजाब खानाय जत मीडिया नि बिसिंतै कयनानै मुचुंगो जे सिनि डिमान्ड न तेबो कराखै खालायनानै बागै जों 27 तारिख जत्तनो थानसाखायै जों दिल्लीयाव थानाय नरक खोना चिनि बुबाग्रानि खुक्तै जे दिल्लीयाव थांथानि चिनि त्रिपुरा हास्तिनि तेकैसा राजनीतिक बदल आईपीएफटी बरकबो जोंबाय एकसंगे थाना हिनि बुबाग्रानो साजाक ते बरकबो 27 तारिखो चिनि लगी थांनाय हिनि चिनि बुबाग्रा साका गाय जों कयनाय अमनो चिनि त्रिपुरा मथानि इंगै जों जे लुकुरक थाना हिनि रेडी इंगै दंनाय रक नरक 27 तारिखो रेडी दंदि जों 27 तारिखो आगरतलानि रवाना रिमानि परे जों दिल्लीयाव 29 तारिखनि सारिखो सौगैनाय गाय 30 तारिख ते 1 तारिख डिसेम्बर 2021 और सालनै जों आजागा सिटिं डेमनस्ट्रेशन खायनाय प्राय 1500 जन बरक मो पुइला इतिहास नानै थाङै दङ 1500 जन बरक 31टा बगी 31टा ट्रेन बगी जों तलाङै 13टा ट्रेन बगी जों तलांनाय गे चिनि फिरक नानि डेट ओंखाय जों अजागा सफायफिनाय 2 तारिखो जों दिल्लीनि हते तेइसा रवानानि फैनाय आरो जों थांनानै डेट थिंखाय 27 तारिख सारिखनि 7टानि जराव के फायदि जत लुकुरकनो तिनि ससियेल मीडिया ते चिनि मीडियानि बिसिंथि कयनाय चिनि 27 तारिखनि दिल्ली अभियान सक्सेस खालायनायनि बागै जत अंशनि लुकुरकनो कयनाय जोंनो सापर्ट खालायनायनि जे जोंनो